हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि एन्ड्रनिंखा ब्लग चेनेलाव बयखौबो बरायहरना लाग्रोनाय जाबाय। जोंहानि बिबारानो जि मोजां बारना होखाबाय। मा बिबार होनो जोंनिथिंथ' बेखौ सिखिरि बिबारसो होनो। जि साइज बारखाबाय। दरखं खाथियावहाय गायना लादों। अयथासार मोजां नुखा। बेबो फानजु जोगोनार दासो बिबार बारगासिनो फिथाइयानो थाया गोबावनो। लोगोफोर दायो नै आङो बेखौ हासिब जिरना लानायसै। माबायदि जिरनो जों ओरैनो नालेंखर हासिबखौ नोंथांमोननो बेखौनो देखायबावनोसै आरोबाव नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ। जोङो नालेंखर हासिबखौ माबायदि जिरनो फैदो बिदिब्ला आं देखायलांसिगोन फारि फारिनो। सिबनो मोजां मोनो बे नालेंखर हासिबखौ जोङो न'आवहाय सिलायाव। लोगोफोर नै आङो दायो नालेंखर जिरसिगोन। नालेंखरा गोरानसो आरो गोरानखौनो दायो आङो जिरना लासिगोन हासिबनि थाखाय। हासिबा गोरानासो नालेंखर हासिबा मोजां बायलाबाया बांद्राय, गोथाङा बायलाबायो बेनि थाखाय गोरानाखौ जों मोजांसिन मोनो आरो। बेबो दाखालि बारहुंखा फैब्रबनानै नालेंखर दायगना गानानै होलांदों। बिनिनो दायो माबासिगोन आरो हारसिंनो बारहुंखाजोंहाय गोग्लैदों आरो नालेंखर दायगन मोनब्रै। नालेंखर बिफां फांनै दं नालाय फांनैनि मोनब्रै दायगन गोग्लैदों आरो बेखौनो दायो आङो जिरसिगोन। हासिबनि थाखाय जिरना लासिगोन आरो आङो। हासिबखौ इदि मोजां जिरना लानांगौ। नालेंखरखौ मोनसेबो बिगुरखौ दोननो नाङा आरो बेखौहाय लावथिखौल' दोननांगौ। बेफोरबायदि सैना लानांगौ आरो मोजांनो। आंबो बांद्राय रोङा अब्लाबो सोलोंहांगासिनो दं आरो बिमानिफ्राय नुनानै। जोंना आइया माबायो नालाय बेखायनो नुनानै आंबो सोलोंगासिनो दं। आंबो एथ'ग्राबनि रोङा। लोगोफोर आङो नालेंखर हासिबखौ जिरनानै लाबाय। जों गामिनिहा बेखौनो बेवहाय बयबो सिबलायो आरो ओंखायनो जोंनाबो नालेंखर हासिबखौनो सिबो। बिदि जायो आरो नै हासिबा नालेंखर हासिबा जिरखांब्ला बेखौ दा समान माबानानै लानोसै गुदिखौ, ओमफ्राय नैबे बिजौ ओमफ्राय दाखोरानो नायद' बेसेबां गोबां, ओमफ्राय आरो दंबावोसो। गोजिबाय थासिगोन आङो। हासिबा जिरखांब्ला नै बेफोरबायदि मोजां समायना नुथारो। सिबनायावबो मोजां।